गोनां मासिगिरि लेंथुमगिरि आरो दैदेनगिरि नोंथांमोन आरो बे हाबाफारियावनो जोंजों दानानै होजानाय बानजाय आफादनि मानगोनां मासिगिरि आरो लेंथुमगिरिजों लोगोसे साफ्रोमबो बानजाय आफादनि बिबानगिरि नोंथांमोन आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय जोंनि दालाइसा आफादनि मानगोनां आफादगिरि गाहाय नेहाथारिजों लोगोसे सफैनो हानाय थान्दै नोंथांमोन आरो बे हाबाफारियावनो जोंजों बाहागो लानो हानाय बनरगाव दख'रा दुलाराय आबादारि आफादनि मानगोनां आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय बनरगाव दख'रा एबसुनि बेन्दोंआव थानाय मोनफ्रोमबो गामिनि गामि गोराजों लोगोसे सफैनो हानाय मानगोनां थान्दै नोंथांमोन आं बे समाव बनरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिबाय आरो जोंहा हाबाफारि बायदियै फिरफिला आवरायहोनाय दा बे फिरफिला आवरायहोनायनि सिगांनो आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि आर'ज मेथाइ खननाय हाबाफारि बे हाबाफारिखौ आङो गिबियाव मावफुंग्रोनानै लानो थाखाय बे समाव सिगांबाय आरो बे फुंबिलिनि आर'ज मेथाइ खननाय हाबाफारि बे हाबाफारिखौ आङो दैदेनलांनो थाखाय आङो जोंनि बनरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि हारिमु नेहाथारि थरायना हायनारि ब्रह्म बिथांखौ आं दैदेननो थाखाय आं बे समाव खावलायबाय। गोजोननाय थाबाय खावलायनाय बायदियै आर'ज मेथाइ खननाय हाबाफारिखौ जाफुंसार होनायनि थाखाय दा जोंहा हाबाफारि बायदियै दङ दिनैनि बे हाबाफारियाव जोंजों बाहागो लाफैनो हानाय आलासि बिथांमोननि सिनायथि होनाय दा बे आलासि सिनायथि होनाय हाबाफारिखौ आङो सिगांनो थाखाय
सिनायथि होनो थाखाय आं सिगांबाय। दा बे समाव आङो बनरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां बारग' आफादगिरि जोंना आफादा मैया बायनानै थांबाय। दिनै बारग' आफादगिरि बिथाङानो दिनै नैबे जोंनि फिरफिलाखौ उरायगोन। बिनि थाखायनो बिथांखौ जोंनि गेजेराव हेमन्त कुमार बरगयारी बारग' आफादगिरि बनरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांखौ जोंनि गेजेराव सिनायथि लानो थाखाय आं खावलायबाय आरो बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आं बे समाव खावलायबाय। गोजोननाय थाबाय आरो आं सिनायथि होगोन जोंनि गेजेराव बाहागो लानो हाबावदों बनरगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मानगोनां मदन कुमार ब्रह्म बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय आं बे समाव खावलायबाय आरो बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आं खावलायबाय। गोजोननाय थाबाय आरो बाहागो लानो हादों बनरगाव गुदि बर' थुनलाइ आफादनिनो गाहाय नेहाथारि रनेन्द्र दैमारि बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय आं बे समाव खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बरायनो आं खावलायबाय। गोजोननाय थाबाय आरो जोंनि गेजेराव बाहागो लानो हाबावदों बनरगाव दखरा बर' समाज आफादनि आफादगिरि मानगोनां गपिनाथ बसुमतारी सारखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय आं बे समाव खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बरायनो आं खावलायबाय। गोजोननाय थाबाय आरो जोंनि गेजेराव सफैनो हाबावदों बनरगाव दखरा बर' समाज आफादनिनो गाहाय नेहाथारि हरिचर मुसाहारि सारखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय आं बे समाव खावलायबाय। हरिचर मुसाहारि आरो जोंनि गेजेराव सफैनो हाबावदों बनरगाव दखरा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बिथांमोनाबो मैया आफादखौ सिफायबाय होननाय खोनादों आङो। बिथांमोनाबो बारग' आफादगिरि सुबायस्रि बसुमतारी मेदामखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय आं बे समाव खावलायबाय आरो बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो आं खावलायबाय। आरो जोंनि गेजेराव दंबावो बनरगाव दखरा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनिनो बारग' गाहाय नेहाथारि पुर्निमा बसुमतारी बायद'खौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय आं खावलायबाय। बिथांमोनाबो मैया आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि सानैबो बारग'बाय होननाय खोनादों आङो। बिथांमोना सोलायजोब्बाय। मैयानो बिथांमोननि थान्दै मेला दिनैसोमोन मैयानो बिथांमोना सिफाय खोमानानै लाबाय सिरि सिरि। दा जोंनि गेजेराव सफैनो हाबावदों बनरगाव दखरा दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि मिदुल मुसाहारि बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय आं बे समाव खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बरायनो आं खावलायबाय। आरो जोंनि गेजेराव सफैनो हाबावदों बनरगाव दखरा दुलाराय बर' हारिमु आफादनिनो गाहाय नेहाथारि महेश मुसाहारि बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय आं बे समाव खावलायबाय। दा बे समाव आङो बानजाय आफादनि मासिगिरि बिथांमोनखौ जोंनि 47थि बोसोरसालिया जथुम्मा आरो मोनफ्रोमबो आफादनि जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय दानानै होजानाय बानजाय आफादनि मानगोनां मासिगिरि बिदागिरि टिकाराम नार्जारि बिथांखौबो जोंनि गेजेराव गावनि सिनायथिखौ लानो थाखाय आं खावलायबाय। गोजोननाय थाबाय बिथांनिसिमबो आरो जोंनि गेजेराव दंबावो बानजाय आफादनिनो लेंथुमगिरि बिदा गेदेर पुरन्द्र बसुमतारी बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय आं बे समाव खावलायबाय। गोजोननाय थाबाय दा बे समाव आङो आलासि सिनायथि होनाय हाबाफारि बेखौ दोनथ'नाय जाबाय आरो आङो दखरा आफादनि आफादारि आफादनि फिरफिला आरो गावबागाव आफादनि फिरफिला बेखौ उरायहोनाय हाबाफारि दा बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय आङो खावलायगोन। गिबियावनो आङो बनरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि हेमन्त कुमार बरगयारी बिथांखौ फिरफिला उरायगोन जायगायाव थांनो थाखाय आं खावलायबाय आरो